खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव फिन आरोबाव एबसुआ मानो सोमावसारनो गोनां जाखो होननानै बाथ्रा सोंनायखौ लानानै बिथां आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ फिननाय होदों। नोंथांमोना मिथिगौ दि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय थामहिनबा 11 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै एबसुआ 3 घन्टा धरना हाबाफारि लादों आसामनि गुबुन गुबुन जिल्ला मावख'आव आरो बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन जे आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मनाव जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो मा जाहोनाव एबसुआ फिन सोमावसारफिननो गोनां जाखो होननानै सोंथि खालामदोंमोन आरो बे सोंथि खालामनायखौ फिननाय होदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाया आलादा बाथ्रा आरो सोमावसारनाया आलादा बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। गोजोन गोरोबथाया आलादा जिनिस आरो धरना लानाया आलादा जिनिस खारन बेफोरबायदि धरनाया गभर्नमेन्टआ मालाबा हयतोबा बहुत इस्युफोरखौ मावलांस्लाबनो हायाखै बेखौ एटेनसनाव लाबोनो नाजानाय जादों। बे जेबो माने गाज्रि बाथ्रा नङा, नेगेटिभ बाथ्रा नङा। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथाया आलादा बाथ्रा आरो गुबुन फारसेजों धरना होनाय हाबाफारिया बा एबसु लानाय सोमावसारनाय बे आलादा बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बिथाङा बुंथिदों जे एबसुआ थामहिनबा बे समाव धरना लानाया आसाम सरकार बा हादरनि बा भारत सरकारनि मोनफा जायखिजाया फिसा जेंना थालाङो। सरकारा मावनाय माखासे फिसा जेंना जाय जेंनाफोरखौ मावफुंनायाव फेलें जायो दा बैफोरखौ लानानै सोमावसारो, नाथाय बेखौ लानानै बे नङा जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि उनाव सोमावसारनो नाङा बेफोरबायदि नङा। नाथाय बे समाव सरकारा मावनो हायै माखासे बिथिंखौ लानानैसो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारदों आरो बे गिदिर बाथ्रा नङा होननानै बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। मानोना बे समाव सरकारा माखासे फिसा जेंनाफोर जाय जेंनाखौ मावफुंनायाव लेहेम जादोंबा मावफुंनायनिफ्राय गोजानाव थादोंबा बेखौ नुसनाखै, दा बेफोरखौ सोमावसारनायनि गेजेरजोंसो मावफुंजायो होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ आरो बिटिआर गोजोन गोरोबथाजों बेयो जेबो सोमोन्दो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। गोजोन गोरोबथाया आलादा जिनिस आरो धरना लानाया आलादा जिनिस खारन बेफोरबायदि धरनाया गभर्नमेन्टआ मालाबा हयतोबा बहुत इस्युफोरखौ मावलांस्लाबनो हायाखै बेखौ एटेनसनाव लाबोनो नाजानाय जादों। बे जेबो माने गाज्रि बाथ्रा नङा, नेगेटिभ बाथ्रा नङा। थ' बिथांमोना मोनसे माखासे जेंनाफोर दङ आरो बेखौ क्लियार भाबै गभर्नमेन्टनो बुंनांगौनि मोनसे गोनांथि दंखाय बे धरनाखौ लादों जानो हागौ। आङो मिजिंथियो जे बिथांमोना गोख्रैनो एजुकेसन मिनिस्टारजों रायज्लायनानै एबा चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै मोनसे सलिउसनखौ दिहुनगोन।